बरायनाय थाबाय माथो स्टेनाबो हारसिंनो हाबसुलाङो आंनि मबाइलनि अजनखौनो हाया नामा स्टेनानो हारसिं हाबसुलांदों कमेन्टखौ इयावसो नायनोसै सोर दं दसे सम लाइफआव सावरायनोसै माथो नेटनि मोजाङै मासो गथ'फ्राथ' फैबाय निपु ब्रह्म हेल' हाय नेटआनो जायाना होलांबाय मैनाफोरबान मा फाग्ला नाम्बार बबाव दं आदा आङो उदुपि साइडआवनो दङ गामिनि नामखौ आं मिथिला दे खबर मा खबर मोजाङैनो मनिसा हेल' हाय मन ब्रह्म हाय ब्र अबाव दं उदुपियावनो दङ दिनैबो थांनो मोनासै बेरायनो नागिरनाया सासे लोगोआनो बिजिथार बेस्थ' खामानियावहाय एकदमबारे भिडिअ खालामनो मोनैसो जाबाय मारै जानांगौ जाखो आं बिदिजों नै हाबसुलांबाय आरो स्टेनाबो आंनि मबाइल अजनखौ हाया नामा हाबसुलाङोसो नेटआनो मोजां नाङो दसे लाइभ थानो मोनला माबा स्टेनाबो हाबसुलाङो लाइटना मोदां जालांगासिनो कमेन्टखौ इयाव नायनाय आङो नायनोसै इयावसो फरायखोमोनखाय मनिसा हेल' हाय ब्रदार भिडिअ'आनो जाया कमेन्टआ ओमफ्राय गोबां जायगा बेरायनांगौ दङ इयावहाय बेरायनो मोनाखै लोगोआनो बेस्थ' इयाव हाबसोनानै थाफैनानै आंहा एकदमबारे बोरैबासो जाबाय भिडिअ खालामनांगौआ बिदिजों बोरै जानांगौ जाखो दिनैखौ फ्लेनांगौ दावराव जायो भिडिअ'आ थाबथादों नामा मिसालै बेयावबो थाबथायोसो कमेन्ट फरायनायदोंमोन इयावहाय जाया थाबथायोसो फार्स्टनिफ्राय लाफिननांनायसै स्टेनाबो आखाइ दैग्रांलानो माबायो हाबसुयो बिराद नार्जारि हेल' हाय बहा दं गेदेर बे उदुपि साइडआवनो दङ गामिनि नामखौ आं बावबाय थायोलै मिथिला मा खबर आदा मोजां हेल' ब्र हाय मा खालामदों जिरायनानै दं हारसिंनो गप्र लानाय नामा लायाखै लोगोनिसो आंनि नङा गप्र जुम जायालै जुमनि थाखाय मोजां मोनाखै आं जुम खालामग्रा नांगौ आंनोहाय गप्र'खौहाय लानोलाय केमेरालाय एफा मोजां ओमफ्राय गोजाननि पिकचारखौ खाथियाव बोनो हाया जुम खालामनो हाया माथो टपिक दिनैलाय टपिकआनो जेबो गैया भिडिअ खालामनो हायासै ओरैनो बेखार जाबाय बेरायनो मोनासै आंहा भिडिअ खालामनो मोनाबाथाय जायाना आंनिया ओरैनो जिरायबाय थानायल'जोंहाय बहाय दङ दालाय ओमफ्राय गेस्ट हाउस लानानै थानोबो फैसा गैजाया आंनावहाय नङाब्लाथ' गेस्ट हाउसावनो थानो हागौ आङो मानो हाबसुलांखो स्टेनालाय मोखांखौनो बारा नुवासै मनिसा नार्जारि न'आवहाय दङ दालाय उदुपियाव दङ हेल' आदा हाय
Sambram Amazing Bromo. Hi brother, hello. Net나बो मोजां नांनाय नालाय बेलाय दाबो थाबथागासिनो कमेन्ट फरायनाया गोदान कमेन्ट मेरला दं ओंखायनो आं बेवहाय ओंखारफैयासै कमेन्टआनो बेयाव ओंखारफैयासै बेयाव ओंखारफैजोब्बाय Dia M Block hello बिनिफ्राय मा मोनदां फरायनाया ओरैनिफ्राय सोङो सामब्रामनिफ्राय सोङो दैमु बसुमतारी हिर' 10 लादो हायालै जों हिर' 10खौ लानो मा खबर आदा मोजां खबरा सोरांबाय हाय हेल' Anjona बर' आदा बुं दे बुं गसाइगावनि अनजना होननायानो नामा बिदि बुं ओमफ्राय हाजिया एम ब्लक हाय हेल' आदा नै कमेन्टआखौनो मास गोमोरलांबाय थायो फाख्रा सिख्रा नेटलाय GoPro nama ada kamera ya GoPro नङा मबाइलजोंसो बानायदों आं दायो जायालै मैयानो GoPro केमेराजों केमेरा खेबनाया नुवाखै माबायदि स्पिडआव होनानै खेबफ्रांखो 10 मिनिटसोनि ओरै थांलाबायनानै ब्लग खालामदोंमोन आङो दा मबाइलजों दिन्थिफिननायसो जायालै आन्दाज मोना गोदानसोदानलाय महाय मा ओंख्रि जायामोन आं ओंखामखौनो जायाखै दाबो ओंख्रि हाबनानै दं Hai hello ada Hai ada Kopi vlog nih Hai ada hello how are you English Tulungga Abaya malah mambar maka malambar nama Salke Monggo Hai Jonom Bodo Music मा खबरलै ब्र' सान्दिया मोनखौ गोसोखाङाखै नामा जोंलाय मयथो थाफाबाय थानो मोननाय जायगा ओरै बेरायग्रायालाय गोसोखांमालाय ओंखाम जाबाय नामा जायाखै बहा मोनहैखो मा ओंख्रि जाखो आङो दा उडुपि साइडआवनो दङ जोबथा अखा हाबाय थायो सागोर सेरना बै आइलेण्डआव थांनानै नोंथांनो दिन्थिनो सानदोंमोन आं आइलेण्डआव ओमफ्राय हगारहरना दैया देरब्रबबायनो सागोर गेजेरावसो जाहाजजोंसो थांनांगौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदोंमोन आं हागोन ना हाले जाखो माने बे अक्ट'बर लास्टआवसो हगार होनदोंदां दै लैलासो दै अखा हाबायथाय दैया देरब्रबबायनो बेनि थाखायनो हगारा आरोखि बे दै गेजेरावहाय ओंखाम जाबाय नामा जायाखै नेटखौ फरायखांखांदां मेजिक फै कमेन्ट मासनि ओमफ्राय मेजिक बिजि नों बहा दङ दै उडुपि साइडआव दङ फुंखा बिटिवाइ नोंनि दिनैसोलै मा नोंनि दिनैसोलै जाखो मिथिला हाय आदा हेल' रुपा बिटिवाइ हाय ब्र' माहाय दं ना मानाय दं जाखो फ्रेन्डनि ट्रेननि शब्द नङा बादाम सिंखावदों बादाम बे गोजौआव बादाम कम्पानि दं बादाम सिंखावनाया एकदमबारे थांलाय फैलाय जाबाय फरायनाया ख्रे गाबबाय थायो दाख्लै साननैसो सिगां नोंथांमोननो भिडिअ देखायदोंमोन आङो ओमफ्राय एक्स बर' एन्टारटेनमेन्ट
Hai ada hello, itu perkenalan deh. Bilagan, bilagan boy. Hai ada maaf boy. Jadi saya masih pura. Itu baik, apa? Mana, mana, lagun. Haba, haba mainnya haba, haba mainnya haba. Iya, dài. Mà đến nét nào cái nào mà mượt lắm đâu xin lo gì đây. Mình đều khả năng học với lang phật lang cái này thôi. Badam saya kira kira. Kiziau bisna 24 taका kiji moनो सेरसेयाव 24 taका kiji आरो बे जिरख'ग्राफोरनिया मोनफा मोनफा मेचिन देखायनो सानदोंमोन आं ओमफ्राय मालिकआ पारमिसन होआखै भिडिअ खालामनो माने बहायबा टेक्सआ बारा जाहैयोनो गभर्नमेन्टना मिथिहैब्ला कम्पानियालाय लाइसेन्स गोनां होमब्लाबो अबेबा जिटिएस माटिएसना माबाया बारा जायो जाहैदों मेचिन बाय मेचिन लानानैहाय ओंखायनो दिन्थिनो अर्डार होआखै कमेन्ट गोदान फैयासै नामा बेयावथ' नुखायाखिसै कमेन्टखौनो बेनिफ्राय थाबथाबाय सोरबासो फन हरना मोनदां ओंखायनो थाबथादों फन हरबाथाय थाबथायो कमेन्टआनो फाग्लासो नुफिनसिगोन दासो नुफिनसिगोन एबार नुफिनसिगोन बादामखौ जानो मोनो ना मोना गोसोबायदि जानो मोनो मोनोबा जानानै देखायसाय आं दा लाइटआव दंना लाइटआव थानानै गोजौआव थांनो हाया गोजौआवसो मानखोलांनांगौ केएन बड' कमेडि आदा गफ'आ बेसेबां लाया आंनि नङा लोगोनिसो 36,000 लादोंनो साबसक्राइबबो गैया जेबो गैया गफ'सो बायना लाग्रोलाबायदों साबसक्राइबारा 200ल' दाबो ओमफ्राय भिडिअखौनो होआ दं बे खामानियावनो बेस्थ' थाबाय थायो बेखौनो 22,000 मोनखायो मा गफ' लानायनि लाब जाखो दे बिनिया 36,000 गाहामनि आंथ' दान लानो हाया गफ' एकदमबारे 2-3 बोसोरसोनि उनाव नङाब्ला आं लानो हाया आं मबाइलसो लाग्रोनांगौ मबाइला जालांना थाखाजोब्बाय एडिटिङाव बिराद खस्थ' जासै दा गफ'जों खेबनायाना हायो हानायालाय आंनि मबाइलावबो एडिटिं खालामो ओमफ्राय नोगोद गोबाव लायो लडिं जायो टाइम मास्टाराव लडिं जाबाय थायो ओइ आदा आंखौबो एसे सापर्ट खालाम सापर्ट होनो होदो दे आदा नोंबा मा भिडिअ लाबोयो लिंक दोनलाय लोगोनिखौ लिंकआखौ गाबोनफोरसो मोनगोन सानैजों बेरायनो मोनब्लासो मा जायगायाव दङ र' जायगाखौनोथ'लै आं मिन्थिला गोसोआवबो फैया माबा बोरैबा टेम्पोल होनदोंमोनलै किंमार ना बोरैबा होनथारदोंमोन गामिनि नामखौहाय गामिसो दै हाग्रा गोजा ओरैहाय मोख्राफ्रा हानजा हानजाल' फैयो जेम्स नार्जारि नोंबो बेहायनो मावगोन नामा मावा आं बेयाव खामानि मावा सोरां नार्जारि हेल' हाय बिपि हाय ब्र' हेल' मा नाम ओमफ्राय लोगोनि नामा बिन'द ना बोरैबा होनोलै नामखौहाय मानसिया माबानि बाक्सा डिस्ट्रिक्ट गरायसर ना मा होनो बेयावनि मा खामानि मावदों गामिखौ लकेसन नाय नामा अट'म'टिक ओंखारनोमोन आंनिया ओमफ्राय मानो ओंखाराखैथाय गामिया लकेसन अट'म'टिक ओंखारनोमोन ओमफ्राय लकेसना गैया फैयाखै लकेसनाबो खामाथो दा
लकेसन अन खालामनानै दा स्क्रिनशटसो खालामना लानांसिगोन आङो ओमफ्रायसो फरायनांसिगोन गामिनि नामखौथ' गोसोआव थाखालाया नेटआबो नेट फाखा सिखासो दखान थांगौबायो दोननोसैसो आङो दसेनिखौ फरायखांनिफ्राय ओंखाम जाबाय नामा आं ओंख्रि जायाखैलै आइब्रु खम हिमालया हाजो सेर हिमालयानिफ्राय हरदों नामा अके सानजौ बिथिवाय हिन्जाव लादोलै आदै बोरायबाय हिन्जाव लाब्ला ल'खि जायोना रा फाग्ला फाग्ला बुंबाय थायोलै जोंनाला हिन्जावल' लानो थिनग्राफ्रा मासि लाइनाव हारसिं थाला जाया आरोखि हिन्जाव लालाल' जायो नोंलाय मा डिस्ट्रिक्टनि हाब आंखौ दाबो मिथिलायो बबे डिस्ट्रिक्टनि रायलायनायाव हमनो हादोंना हायाखै बबे डिस्ट्रिक्टनि रायलायो चिरां जिल्ला चिरां हेल' आदा नाइस अन्नानै आंनिखौबो सापर्ट खालामना होदो मा चेनेल बेलाय बबे डिस्ट्रिक्टआव आदा उडुपि कर्नाटका स्टेट उडुपि डिस्ट्रिक्टआव आङो दायो दङ नोंनि रायलायनायखौ जोबोर मोजां खोनायो मानसिफ्रा बुजियानो आंनि रायलायनायखौ नोंसोर मोजां खोनायो बर' रोङालै नोंसोर नुनो सोरबा सोरबा बबे बबे खनानिफ्राय हरोथाय मिथिला बर'आनो जायानो आंनि रायलायनाया बुंनांबायलै आङो स्टेन्डआनो हाबसोलांबाय थायो आंनि मबाइलाखौनो थिखांनो हाया 300 रां फाग्लिबाबो फाग्लासो हारसिं हाबसुं स्टेन्डआनो मिथिबाय हारसिं हाबसुलाङो नै मा खालामदों आदा जिरायनानै दं दा नोंथांमोनजों रायज्लायगासिनो दङ नै सानसुमै बसुमतारी नोंबो आलफ्रेड सार बायदि बिदेश बेरायदो र' बेरायनोथ' सानदों आलफ्रेडआ सफैबाय नामाथाय दाख्लि मेसेज हरदोंमोन वाट्सएपआवहाय थांसिगोन 15 थारिखहालागै सहैगोन होननानै बुंहरदोंमोन सफैखोना ना माखोथाय खबर लाफिननाय जायाखै आं उडुपि कक्राझारनियाव दङ आदा आं मिथिजोबालै जायगाखौनो गोदान मानसि नालाय बबेखौ मा होनो बबेखौ मा होना आं बेखौ जेबो मिथिया खामानि मावनो मोनगोन नामा आंबो खामानिनि एजेन्ट नङा लोगोफोर नोंजों र' आं खामानियाव गैया आं दा फ्रिसो दङ उदां दाउ बायदिसो बेरायगासिनो दं मावसुते होनग्रासो नामा ब्र' बहाबा चिरां जिल्लायावलाय मावसुतेया नाम्बार 1 खाना मावसुते होनबाथाय जोंबायलै बे सानखादों चिरां जिल्लानि मानसिफोरखौ भिलेज बयस हेल' आदा हैद खामानि गैयालै बे ओरैनो गावदांदां एसेयावबो खारजोब गैया हैद दाम गोसालाबो दाम बेबायदिसो खालामो आरो लाइनखौ खुनुरोखोम मबाइल गंसे बायनो हाबानो जाबाय आंना दोनथ'नांसिगोनलै लोगोफोर लाइनखौ जेबो भिडिअ खालामनो मोनैखायनो बे मेसिनफोरखौ एक्सप्लर खालामनो बिदोंमोन आङो गैया अर्डारखौनो होआ मा कम्पानियाव दङ माथो दावरावथार बादाम कम्पानिलै बादाम सिनखावग्रा बादाम खलथब सिनखावग्रा बे मेसिनानो खेलथें खालथां होनबाय थायो ओरै मोसाबाय थायो मेसिनानो खानायबो सिनजानो मोना जोबथा खर' साबायलै गामि एरियासोरा दा एसे देखायलाबायगोन आं ओरैनि एरिया गामि एरियाखौहाय जोंनि हजोंनि माबा बे मानास हाग्रानि हाग्रायालाय बेबायदिसो नुखायो गामिखौनो हाग्रा सिं सिंसो न'आनो दसे सम थाबावनानै दोननोसै
आंबो माउस दे होनग्रासो फ्रम आंखो आइ फवालिनि दालाङा हारनो हायाखैरा आदा ब्लग भिडिअखौ अफिथिं लाबोगोन एबारनि ब्लग भिडिअआ बे दाखालां थांफ्रामनाया ना बोखांलायलाय दिन्थिनाया बिनि साइडनावहाय मोनसे दङ बिनि साइडआव लाबोगोन ओमफ्राय जाहाज बायदिसिना दिखोलाबायगोन अखायानो बारालै बेवहाय जेबो गैया सालायग्रा माग्रा नङाब्ला बे जे दैनि स्कुटारखौ सालायनायथारगौमोन आं सालायनो लुबैदों बेरायलाहैदो आदा दसे होमबानो भिडिअआ फैगोन बेखौनो दसे दोनलांनो थिनदोंमोन आं बैसिम बासबो मोना ओमफ्राय बेनिबो समान गैया एकदम मावरियासो जाफैबाय आं बेयाव फैनानै ओरैनो थांनो हायोना ओरैनो थांनो हायो बासआबो 1 घन्टायाव गंसेल' मोनो जै सिलोंबायथाय गैला ओंखायनो बाइकजों ससे दोनहैनो थिनदोंमोन आं हजों टाउन खाथियाव थानो मोनब्लासोमोन सोरनावबा सिना जाना दङब्ला गोलाव लादो आदा खानायखौ नुखागोन आं लानो हायालै खर' सायो नोगोरनो नङाब्लाथ' हिनजावफोरनि बदल लासिगौ आं हिनजावफ्रा खानाय गुसुं लासैना ओंखायनो लासिगौ आं बिसोर लायैनि बदल खर' सायो दाबो खर' सागासिनो मैयानिफ्रायनो सिनजानो मोनियानो सन्तोष बर' बहा दङ दायो बन्दु आङो खिन्थानो रोंला दे जायगाखौहाय थाबनो लाबोदो आदा नायनो इन्टारेस्टिं जायो मबाइल लाबोगोनांथ' नङा OnePlus लानो सानदों आङो मबाइलखौबो मास मोननैसोनि एसे उनाव लानांसिगोन जाथारला 2 बोसोर गाहाम जाबाय एडिटिं खालामबाथाय नेट नांलायो दसे नेटसो खालामनांगौ थाबथानायानो 10 सेकेन्ड 20 सेकेन्ड थाबथासै हाथ'वाखै फैगोन बोसोराव हागोन होनदों मावग्राफोरखौ माबेखौ होनखो दाहाय नोंनि नम्बर हरलै मेसेन्जाराव आं मेसेन्जारखौ नाया बांसिन रिप्लाइबो खालामा आं इन्सटाग्रामल' इउज खालामो इन्सटाग्रामावला हले रिप्लाइ मोनगोन आरो माबायाव मेसेन्जाराव मोननाय नङा रिप्लाइ बिराद दिस्टार्ब जाबायलै बेवहाय नाम्बारखौ पाब्लिक खालामना लाबोनानैहाय भिडिअ खालामखानाय मानि फन बहायबा भिडिअखौनो गारफिनजोबनाङो आं नाम्बारा पाब्लिक खालामनानै लाबायना ओमफ्राय आंनिथ' एक्सट्रा फन गैया आलदा फन गैया भिडिअ खालामफुनाय मानि माने फन फैना होबाय ओमफ्राय जै फन फैबायथाय रावा रेकर्ड जाया ओमफ्राय आं बे भिडिअखौ गारनाङो उफाय गैया बिदि जायो एक्सट्रा फन थायोला जेबो नङा माबा मबाइलाखौनो नन डिस्टार्बावसो दोननांखासै ओरैबायदि माबा जाबाय आदा मबाइला आइफन 14 प्र' मेक्सखौ लादो होस 160सो थांगोनदां लानो हायालै एफाबां फैसा गैया जोंनावहाय गैयालाबो 10-12 हाजारनिल' मबाइल लानो हायो दा बेबो दा सम हाबावा 2-3 मासनि उनाव नङाला मा ओंख्रि जाखो फंबाय दाबो ओंख्रिया ओंखाम जेबो जाथ'वाखै मा ओंख्रि दङ मिथिया आंबो नायाखै दाबो दैमालु नार्जारि आदा नों हिनजाव लाबाय नामा आदा हिनजावाथ' थानांखागोन बोरायनाय नुनानैबो नोंसोरो हिनजाव लाहैखानो नामा हले मालाबा दिन्थिथारनायसै आं नोंसोरनोहाय दङ भिडिअ दङ ओमफ्राय आंनि सेकेन्ड चेनेलाव दङ मा होनला पाब्लिक खालामाखै आं माबायावसो दङ आनलिस्टआवसो दङ हिनजावनि भिडिअ पाब्लिक खालामाखै आनलिस्टआवसो दङ दासो नुदों आदा दे आदा पक' एक्स आं फसाया पक'खौ OnePlus लागोन OnePlusआवहाय माने स्टिम लाइनेसनाबो एसे मोजां मोनो
26,000 लाला भिडिअफ्रा बांद्राय मावलाबाया ओमफ्राय रावाबो एसे मोजां रेकर्ड जायो माइकआबोथ' दाख्लै गोमाबायना आंना बासाव थांजोब्बाय बै नानिमोननिहा फैनायावनो बेवहाय श्रीरांग्रा पाटनायाव ओंखारफैनायावहाय बास सिटनावहाय बावनानै गैया आं ओंखारनायजों लोगोसे बासाबो ब्लड हाबबाय हास्लामासै माला फैगोन न'आवहाय डिसेम्बरहालागै सानदोंमोन ओमफ्राय मा जायो नायनोसै र' बोरैबाला सहैनायबो नङादां आं बे इण्डियानि माखासे स्टेटफोरखौहाय गिदिंनो सानदों माने आंनि थांखियानो इण्डियाखौहाय गिदिंग्रोजोबनायनिसो थांखि दा जेब्ला न'आव थांगोन अब्ला जोंनि नर्थ इस्टखौहाय गिदिंनायनि थांखि दं एकदमबारे मेघालय फुरानिफ्राय लानानै शिलंखौ गिदिंग्रोगोन न'आव सहैला माला फैगोन बहा दं आदा दा आङो जेबो बुंनो हाथ'ला जायखिया उडुपि बे सागोर सेरावनो दङ बेनिफ्राय आधा घन्टा ना 45 मिनिट बिदि लायो बासजोंला बांसिन लानो हागौ बाइकजोंला आधा घन्टाजों सहैयो मा ओंख्रि जाखो आदा जायाखै दाबो मा खबर बिदिनोसै मानसिनि खबरालाय दोनथ'नायसै नामा लोगोफोर बांद्राय जाबाय टाइमाबो हारसिं बरिं थानो बानानैसो लाइक होलाबायदोंमोन आं दसे लोगोफोरजोंहाय सावरायनो होननाय भिडिअ'थ' जेबो खालामनो मोनाखिसै आं सामफ्रामबो भिडिअ' होग्राखायनो भिडिअ' होनो मोनाबाथाय सुखु थाखायालै आदानि जेबखौ दिन्थिदो हायो एमजि बायदि केसानो जोंनाबा एमजिया जेब देखायनानै केस होजालायदों ओमफ्राय जोंदाव दैमारि खामानि गैया नामा आदा दिनै खामानि गैया नामा माने आंनि खामानियानो मास मोनसे जानोसै आं खामानि गारनाया खामानि मावाखै लेट जाबाय आदा जेबनि नेमखौल' खिन्थालाबाय नेटआनो मा प्रब्लेम जादोंथाय दिनैहाय थाबथा होलांनो गोबावनो मोनसे जायगायाव थांलाय आदा गुजरात दामान दिउआव थांलाय बिराद मोजां जायगा बियो आदा अजयनि खालामनाय जायगा थांगोन र' आं मुम्बाइआवबो बेरायनांगौ दंबावो सिगां बेरायजोबखालाबो भिडिअफोर लानाय जायाखै बै समावहायथ' इउटुबार नङामोन ना मुम्बाइआव बेरायलायला दासो इउटुबार एबार दिन्थिफिनजोबगोन आं थांनाय जायगाखौ मुम्बाइखौबो मा जायगायाव बेरायना फैयामोन साफा दिन्थिफिनजोबगोन र' मुम्बाइआव थांनानै ओमफ्राय गवा दंबावो केरेलायावबो बेरायनो सानदोंमोन माबायदिथाय केरेलाया मोजां जायगा दंना गैया जाखो ओमफ्राय लास्टआवहाय पान्जाब दिल्लीखौ बेरायला आं पान्जाबखौ बेरायलांबावगोन पान्जाबनिफ्राय डाइरेक्ट न'आव सिउ ओमफ्राय माबायाव बेरायनो सानदोंमोन राजस्थान ना मा होनोमोनलाय राजस्थान आं दोनथ'नांसिगोन लोगोफोर नेटआ नोगोद प्रब्लेम जाबायलै थाबथाबाय थायो कमेन्टफोरखौ नुलाय लाङासै थाब मबाइलाबो थाबथाबायसो नामा
गैला फुलाबो जालाङो गैला थाबथाबाय बिदि जायो फाग्ला नै फैफिनलायबाय दानिया चेन्नाइआव फै नोंथां ब्र' चेन्नाइआवहा गरमखान थांनो बायोलां बांद्राय आं थांफेराखैलै हायद्राबादावसो बेरायनांगौमोन तेलेंगानायाव गार्लफ्रेन्डआ बबेनि ओइ गर्लफ्रेन्ड बाद होलै जिउआव हारसिं थानाय बायदि मोनजाया बे गार्लफ्रेन्ड होनबाय थानानैहाय हिनजावजों बुजा होगोनलै नोंसोरो दा गवायाव थाङा नामा गवायाव थांगोन र' गवाया आंनि थाखाय सेकेन्ड बेरायनायनि थांखिया गवायाव आं दंफैयो माने गवायाव दंफैयो नामा मोजां जागोन दे आदा बिदिनो मोजाङै जायगा नायनो नेना थाबाय नेनानै थाथ'दो दिनैथ' हानाय नंला जाहैबाय मैयाबो केन्सेल जाबाय आरो दिनैबो केन्सेल जाबाय ओमफ्राय गाबोनबा मा जायोलाय खनसेनो मोनथामसो शुट खालामखानायसै आं भिडिअखौनो सेकेन्ड चेनेलाव होलाय फार्स्टआव होलायनो मा जायगायाव दङ आं बुंथ'नो हाला जायगाया उडुपियाव दं चेन्नाइआवलाय अनेक मानसि दंलै ओमफ्राय बे स्टेन्डआ लाखिनो हाया आंनि मबाइलखौहाय हाबसुलांबाय थायो बेयाव दोनथ'नानै लायहरदोंमोन आंनि मबाइलखौ लाखिनो हाया बियो 300 ग्राम ना बेसेबांबा जायोब्रा आंनि मबाइला गिलिरना नायथ'ला आदा थांदो आंबो दोननायसै 17 जनल'खासै बारा गोबाव थाजायालै दोनथ'बाय बेखिनियावनो लोगोफोर बयजोंबो बिदाय लाबाय गोदान ब्लगजों लोगोसे नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय